खुलुमबाय आं बे समाव दङ उदालगुरि जिल्लानि नोलोबारि बा नलबारि गेलेग्रा फोथार बा डायमन्ड स्कुलनि जे गेवलां गेलेग्रा फोथार बेयाव जे दिनै उदालगुरि जिल्ला UPPL हानजाया खौसेथिनि हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बेयाव लैहोर लैहोर मोनथाम समस्तिनिफ्राय फैदों। बेयाव धोनस्री समस्ति, हरिसिंगा समस्ति, बे मोनथाम समस्तिनिफ्राय फैनानै दिनै लैहोर लैहोर बिथांमोना हानजा सुरनाय खौसेथिनि हानजा सुरनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोन्दों। दायो बे समाव आङो बिटिआरनि EM मानगोनां बिथां डक्टर नीलु सरगयारि बिथांनिफ्राय मिथिना लानो नाजानि। दिनै उदालगुरियाव खौसेथिनि हानजा सुरनाय बिटिआर ओनसोलाव थांनाय सारि सारि बोसोराव गासैबो जाति जनगोष्ठीखौ लानानै खौसेथि मोनसे जि जोंनि गेजेराव फैबाय, बे खौसेथिखौ जोङो ज' खालामनानै बिटिआर ओनसोलनि 26टा जाति जनगोष्ठीया बेहाय बर' अनाबर' गैयाब्लासिनो खौसेयै बिटिआर ओनसोलखौ फैबाय थानाय समाव जौगासारनायनि जि खामानि, बे खामानिखौ मावनो थाखाय दिनै जोंनि बिटिआरनि चिफ UPPLनि आफादगिरि प्रमद बर'नि दैदेननाय बे सरकारा दिनै नैबे ओनसोलाव खौसेथि लाबोनो हादों आरो बे खौसेथिनि गेजेरजोंनो बिटिआर ओनसोला लासै लासै जौगासारदों। दा बेखौनो दिनै खौसेथिनि नेरसोन हिसाबै उदालगुरियाव मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लादों आरो बे हानजा सुरनायाव गोबां रायजो राजाफोरा दिनै ओंखारबोदों। गतिके बेखौ नुनानै जों गोजोननाय मोनदों आरो आं रायजो राजाफोरखौ साबायखर होदों आरो आं मिथिबाय जे फैबाय थानाय सेप्तेम्बर मासनि जि बिसायख'थि, बे बिसायख'थियाव आं सानो जे उदालगुरियाव 10टा जि MCLA समस्ति दङ, बे 10टानि गेजेराव 8टाया UPPL देरहागोन, बियो दिनै रोखा जादों। दा जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'नि दैदेननाय नैबे सरकारा खौसेथिनि मोन्थोर लानानै बिटिआरखौ सालायबाय थादों आरो बे खौसेथिनि मोन्थोरखौनो जोंनि बिटिआर ओनसोलनि गासैबो जाति जनगोष्ठीया खोब मोजां मोनदों आरो बेखौ नुनानै दिनै गोबां रायजो राजाफोरा मोजां मोननानै दोलै नोगोरै ओंखारबोदों आरो बेखौनो मोननानै जोङो दिनै नुनानै सोब गोजोननाय मोनदों आरो जोङो दिनै बिटिआर ओनसोलाव 26टा जाति जनगोष्ठीया बे खौसेथिनि मोन्थोरजों जि रेलि खालामनाय, बे रेलि खालामनायाव हेफाजाब आरो मदद होनो थाखाय लैहोर लैहोर नुजाफैदों आरो जों बिश्वास फैबाय जे फैबाय थानाय सेप्तेम्बर मासनि इलेक्सनाव जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'आ आरोबाव खनसे चिफ जानो थांगासिनो दङ।